हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर'नि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किपफुल नायबानो जाबाय अब्ला बुजिगोन नै रिसेन्टलि प्रमद बर'आ बुंदों जि बिटिआर सुक्ति जाखांनानै आफ्टार बिटिआर सुक्ति एबा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव तामुलपुरा मोनसे गोदान डिस्ट्रिक्ट हिसाबै रिकगनाइज मोनदोंमोन गनायथि मोनदोंमोन नाथाय बेखौ लानानै मोनबा जोंहा डिस्ट्रिक्ट जाबायमोन प्रमद बर'आ ओरैबायदि माने प्रमद बर'आ दुगा खोथा बुंदोंमोन नै जोङो मोनसेबाव डिस्ट्रिक्ट मोननो हाबाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोर होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बा प्रमद बर'आ मा बुंखो रायजो राजाफ्रा मोनथिगौना माने दानथ'दोंसो जाहैदों दानबाय नालाय दानबाय गैखाला लाजिनांगौ जेब्लायबो प्रमद बर'आ मानो नंखाय मिसा खोथा बुङो नै फर एग्जाम्पल हमनानै लादो बिटिआर सुक्ति खालामनानैबो बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दोंसो होननानै बुंबाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैबाय बेखौबो दोनथ'दोंसो होननानै बुंदों बे फाग्ला मोनसे दोनथ'जाग्रा बुस्थु नामा मुभमेन्ट बुस्थुआ मुभमेन्ट इज नट इजि मिस्टार प्रमद बर' अके रायजो राजाफोरजों गेलेनो नाङा मुभमेन्ट बुस्थुआ इजि नङा रोजा रोजा मानसिफ्रा रोजा रोजा बर' फिसाफोरा आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय मुंख्लं जानांबाय नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङा मानो बेबायदि नंखाय खोथाखौ मानो बुंबाय थानांगौ नोङो सासे जुदि हारि सिबिसुलाब्ला नोङो सासे नेशनेलिजमब्ला नोंनि खुगानिफ्राय बेबायदि नंखाय खोथा फेक खोथाया जेब्लायबो ओंखारनो नाङा फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडियायाव मानो नंखाय खोथाखौ मानो बुङो दिनैनि दिनाव बियो जोंनि थाखाय जोबोद आनफर्चुनेट स' रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां आफोद दिनैनि दिनाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव डे बाय डे ग्रेजुवेलि जों मा नुनो मोनगासिनो दङ मोनफानि उनाव मोनफा जोङो नुनो मोनगासिनो दङ जोंनि गोबां रायजो राजाफ्रा बे एकर्डनि गेजेरजों गोबां माने बर'नि जि सिमां हप्स एन्ड एसपिरेसन बर'नि जि थांनानै थानायनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जि बर' फिसाफोरा गोबाव समनिफ्राय आन्दलन खालामबोनानै दिनै नैबे लेभेलाव सफैदोंमोन नाथाय बे लेभेलाव सफैनायखौबो प्रमद बर'आ साडेनलि बिटिआर सुक्ति खालामनानै बिटिआरनि गेजेरजोंनो बर'नि सिमाङा जोब्बाय एबा आलादा रायजो बड'लेण्डखौबो जोंनो नांलिया बे एकर्डजोंनो सेटिसफाइ वी आर सेटिसफाइ होननानै प्रमद बर'आ दिल्लीयाव साइन खालामनानै फैबाय बियो जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव दिस इज भेरि आनफर्चुनेट रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोना कनसियास जानाया मोजां दिनैनि दिनाव गामियारिफोरनि जेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोनाबो दिनै कनसियास जानाया मोजां आरो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव सांग्रां जाबाय बिकज मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव बे डिस्ट्रिक्ट जाखानाय मोनखानाया प्रमद बर' माब्रै दानजाखो माब्रै नोंथाङा माब्रै बुंनो हाखो दानजाबाय नालाय दानजाबाय दानथ'दोंसोनो तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ दानथ'दोंसो जाहैदों फर एग्जाम्पल जेरै बिटिआर एकर्डखौबो खालामनानै लाबोनानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दोंसो होननानै बुंदों नोंथाङा मोनथिया नामा व्हाट डु इउ मिन बाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन व्हाट डाज इट मिन मिस्टार प्रमद बर' बिनि मिनिङा मा रायजो राजाफोरनो ब्रडलि इन्टारप्रिटेसन खालाम दम दङब्ला जेब्लायबो नंखाय खोथाखौ नोंथाङा बुंनो नाङा बुजिबाय दिनैनि दिनाव जोंहा डिस्ट्रिक्ट बारायनायाव जोंहा बुंनांगौ गैया बाट दिनैनि दिनावलाय मानोथो दानजाखो व्हाट इज द मेन रिजन वाइ इउ आर मेकिं पलिसिस नों मानो पलिसिसल' खालामो रायजो राजाफोरजों मानो गेलेयो प्रमद बर' जोबथारनायाव नोंखौ आपिल खालामगोन रायजो राजाफोरजों बेबायदि गेलेबाय थानो नाङा डन्ट प्ले मिथिबाय गेलेनो नाङा रायजो राजाफ्रा गोबां मिजिं आरो सिमां लानानै इउपिपिएल सरकारखौ सापर्ट खालामनानै पावाराव लाबोदों गोबां मिजिं गोबां आसा गोबां एक्सपेक्टेसन खालामनानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल सरकारखौ लाबोदों वी वान्ट परिबर्तन नो हेपिनेस इन आवर ससाइटि होननानै रायजो राजाफ्रा गोबां सापर्ट खालामदोंमोन नाथाय फैयै फैनानै ग्रेजुवेलि जों मा नुनो मोनखो मोनफानि उनाव मोनफा दिनै गासिबो बरबाद जालांनायनि लामायाव मा खालामखो नोंसोरो नोंसोरनि गभर्नमेन्ट सालायनाय इउपिपिएल सरकार फैनायखौ रायजो राजा खर' सायाखै बुजिबाय मोजां माव जायनि थाखाय रायजो राजाफोरनो जौगानाय नांगौ डेभेलपमेन्ट नांगौ मोजां इउनिभारसिटि नांगौ होननानै रायजो राजाफोरखौ नोंसोरो थगायनानै मुभमेन्ट खालामबोनानै दिनै नोंसोरो बिटिसिनि साफा एमसिएलए इएम जानानै दिनैनि दिनाव मानि थाखाय नोंसोरबायदि गोरों गोरा थानानै थाखानाय मोनखानाय जोंनि पावार एन्ड फांसन एभ्रिथिं दिनै डे बाय डे मानि थाखाय डिस्ट्रय जादों प्रमद बर' बिनि फिननायखौ दङबा रायजो राजाफोरनो हो आरो रायजो राजाफोराबो कनसियास जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ सो माच